नबनाय गदोंदे नोंसोरनो लारि लारि बिबारनि आलि गोसोखाङो अराय बिसोरनि होलांनाय गियानफोरखौ दहाय बोराय बाथौ दहाय माइनाव बिलोआव रायसननाय जोंहा सोर दंबावो होनोब्ला नों बिफानिनो सोरजि बुहुमनि जिबिखौ जाहोना फोथांना लाखिग्रा आसु माइनाव माइसालि माइनाव भान्डारि कुमारि जिउ राहानि गिरि थायो नों गोहोमाया बे मुलुगनि बयबो जिबिखौ अन्नानै गोजा गोसोम गोमो गुफुर बायदि गाबनि महर लाना दहाय गोहोमा खुन्थाइ बायदि दा बिरलांहो बांबुर बायदि दा बिरफुंहो लावथाइ बायदि रेजें गोसो लानानै दा गोजावलांहो दैमा लैथोआव दाबाव अराय जोंखौ दहाय बिमा माइनाव नै जिबिनि गोहोमा माइनाव आथिंजों जोथ्रोदलांबाय हासिबजों सिबगारफ्लांबाय हराव फानसे दैयाव फानसे खालामफ्लांबाय बे दायनि थाखाय निमाहा होनांगोन गरसेया गरनै जानानै थानांगोन दे जिबिनि गोहोमा माइनाव जोंनि माइहुन्दो माइ बाख्रियाव बुहुमनि जिब जिबि बयखौबो सुखु गोजोनै राहा दौना लाखिनांगोन दहाय आइ बिमा माइनाव दहाय बिबार बावनाय रायसननाय नै आफा बोराय बाथौ आनान गसाय अबं लावरि नोंनो आफा दाग्रा खांग्रा बयनिबो गोजौ बयनिबो गोथौ नोंनो मिथिसारग्रा नोंनो देरहासारग्रा जोबनो रोङै नुनो मोनै जों जेबो रोङै आनला सुबुं बोखारदो खोमसिखौ सोरांनि लामा दिन्थि हरदो नोंनो बयनिबो राहानिगिरि दिनैनि बे गोथार बाथौ सान माग दाननि नैथि मंगलबार साननि गोथार बुब्लियाव गैया दिनै आफा जोंनि आखायाव जेबो गोनां मुवा नुनाय मानि नों बिफानिजों फिथाइ सामथाइ बिबार बे बुहुमनि नुथाय गासैबो नों आफानि दाथाय लादो आफा गोसो गोथारै जोंखौ अन्नानै निदाननि समाव निखावरि सोलेरजों गोथार गोरबोजों आलारि बाथि फोजोंना बायदि बावथाय होना जोंनि गोसो आरो बिबार बावनायखौ दहाय आफा
बोराइ बाथौ दहाय गावबा गाव गोसो मोदोम जिउ होनानै बिबार बारसे होनानै खुलुमनो खावलायनाय जाबाय। आफाया फोथाखौबो लालांखादो बयबो।